Ini Korea Risha dengan borong khailanai Itulah Ini Korea Maila dal khailai এরপরে Risha dengan borong khailai Kumtang bongnai শেষ পর্ব দিকে जों त्रिपुरा राज्य हास्तिनि हास्ति खाइमा बसं दा बेलाय वाइथाम मालायमा पान्डा अंखा जों त्रिपुरा राज्यनि 19 जाति दफानि बिसिङो जों एकटा खाइमा अंटा सम्प्रदाय जों सम्प्रदाय जेबन मानसा बिसिङो दास दङ राय दङ जोंबो थिक जिनि खाइमा बसंनि जों खाइमा जिनि त्रिपुरी बंशबो खाइमा दङ मेनमाजा दङ नाकां दङ दगुरुं दङ এই রকম ভাবে जोंबो एकटा 19 जाति दफानि जों खाइमा जों सारा धर्मनगर থেকে শুরু খাইয়ে গন্ডাছড়া করব রয়সাবাড়ি বিলুনিয়া সাবরুম বাংলাদেশ লাস্ট অফ দিস जों खुसख्लायै जों सारा त्रिपुरायाव 1028 परिवार जों मानखा लोक संख्या जों 4047 जन मानखा मेल फिमेल এবং সমস্ত जों যোগাযোগ খাইয়ে जों आनि ततय प्रेसिडेंट मानगानां राजेंद्र त्रिपुरा भाई এবং जों बुवाय सारा जों बुरायखा गुराय माने परे खूब जिनि बंशनि बर खूब साहाय्य रखा এবং जों जुबाखा बगबतीनि विभिन्न जायगानि तिनि रफाय मानजा फायजाय जे पान्डानि बागै जों बंनो खूब खूब जों तंथमा तंथखा जाहाथे आगामी भबिष्यतबो जों एखलाय मालायखौ जों 27 বছর 1997 কি 98 सनावनो तखन जिनि स्वर्गीय सुदिन्य त्रिपुरा मास्टार बिनि पारा अंखा बो थै थांखा दैकुम्बा कालेजुर जापारागो दैकुम्बा दर तारपरे जों अनेक बছর 27 বছর जों सालायखानि तपैबाय प्रेसिडेंट बाय जों सामिक बेटा आसु सालायखा नायदि अन बंशरबो सागा नायदि जोंबो जामानदो होनाय आइतुं मथियास ततय जों ते जाबें थाय এবং जों सालायै আগস্ট मे मासे 12 तारिख आनि नगो जों एकटा प्राथमिक जों एकटा पान्डा खलायखा ओ पान्डा बेसे जों कुमुटी आनि ततय मानगा राजेंद्र त्रिपुरा बो प्रेसिडेंट अंखा आना सभापति रखा एफदक जिनि मानगानां प्रमानन्द त्रिपुरा आरो कयजो जे मेम्बार दङ सि मेम्बार जों आस्ते आस्ते सारसे सांगो सांगदे जों इदिनो जों बाचे लाखा तारे हमबा जों मने दाल नुक साकां जों पुजान रगो जों खरक सुवो सालबाय हरबाय এবং बारि पुरुन तानो जों बारि खनाय तानो इबोनो खाय जाते जिनि बंश आगामी दिनाव जे कलक जात जों बनो जाते हुसु तिसामा देखने जों खायो এবং जों जारा तिनि जिनि खायमा बंश हिंदूबो दङ ख्रिस्टानबो दङ ख्रिस्टानबो जों जिनि सबानि आगे जों बनो एकटा पान्डा राखा नबो जिनि बंशनि बाय सुरिनो अंत जिनि बंश जाते कालाय थाजाक हुसु कामाथ हनै बंनबो जिनि खायमा बंश ख्रिस्टान करबो सुरिखा जोंबो सिरकम बाय खलायखा এবং आगामी दिनाव जों जाते आरोबो मालाय माथो हनै जों इ आसारै आनि कमनैरो माथाखा हामबाय।